हेल' लोगोफोर, मोनसे जोबोद सोमोनांथाव बा गिख्रंथाव रादाब। बे रादाबानो जादों साननि समावनो सासे सिख्लाखौ रिंखां ब्रह्मखौ न' सिङावनो बुथारना गालांदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरबरि थानानि सिङाव थानाय जपा दं 1 नं सनापुर गामियाव जादों बे जाथाया। आं बे जाथायखौ मैयानो खोनादोंमोन, बाट मोजाङै मिथिथ'वाखैमोन आरो फट'फोरखौ जिहेतु मोनाखैमोन, बेनिखायनो होआखै। जोंनि बारा गोजान जाया, फ्राय खाथिथार, बारा 1 किल'मिटारबो जानाय नङा, खाथिथार। बेवहायनो जोंहा आलासिबो दङ। 1 नं सनापुर गामिनि सिमल ब्रह्मनि दुइसिन फिसाजो रिंखां ब्रह्म, 15 बोसोर बैसोनि। बिथांखौ सनिबार खालि बेलासिनिफ्राय 2-3 रिंगासो समाव जादों बे जाथाया। रावबो गैयैनि खाबु लानानै न' सिङाव गोबौ हाथियारजों गोदोनायाव जोखोम खालामना जिउ फोजोबना गालाङो दुथाङा। मख'जाथावदि जाथायनि आन्दोआव थानाय दायनिगिरिखौ बे रादाबखौ लिरजासिम बा बे रादाबखौ बानायनायसिम मिथिना मोननाय जायाखैमोन। जाथायखौ मिथिनाय लोगो लोगो बरबरि पुलिसा जाथायसालिसिम थांनानै खौरां लाहैयो आरो गोथै देहाखौ पस्ट मर्टेमनि थाखाय लानानै थाङो। मख'नो गोनांदि जाथाय जानाय समखिनियाव साखाथिनि न'खरावबो रावबो गैयामोन होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ दा हमनो पुलिसा गोख्रों संदानगासिनो बा नाजागासिनो, बाट मिथिथ'नाय जाथ'वाखै बे रादाबखौ लिरजासिम। थ' एसेनोसै, गोजोनदों। बे सावगारियाव नुनाय आइजोआनो बिथांखौनो गोदोनायाव हाफ्लंना गालांदों सिखाजों। एसेनोसै, गोजोनथों।